सोरबा गोसो जायोबा मोसानायखौ मोजां मोनोब्ला बिथांमोननि थाखाय प्राइज होनो हागोन आङो बे समावहाय जोंनि जौस्राङाव लेंनानै लाबोनो सानदों जोंनि आरसिनि मानगोनां आइसि बिथांनि खावलायनाय बादियै मानगोनां शरद बसुमतारी थिथागुरि बांगालदबा बिथांखौ दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायबाय लोगोसे खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय दामगिरि बिथांमोनखौ फैनो थाखाय खावलायबाय जोङो बिथांखौ दंफां आफादनिफ्राय दोंसे मेथाइ खनहोगोन आरो बिनि उनाव जोङो मोसानाय हाबाफारि लांगोन मोननै बिनि उनाव जोङो देंखोनि राजा बिदै खंखर दैमारि बिथांनि जोङो मेथाइ रोजाबनाय खोनासंगोन नङा होमबा जोंनि आरो बिनि उनाव जोङो जौस्राङाव लाबोगोन जोंनि मानगोनां महादेब बिथांखौ जे मेथाइखौ खनगोन जे गानखौ आं खनो बे गानखौ आंनो लिरो आंनो सुर बानायो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव गिबि खेब आगान होजेननानै दोंसे गान खनगोन दा बेवहाय आं गोबां नायगिरिफोरखौ नुबाय बेवहाय गासिबो हिन्जाव माहारिनिजों नङा होनबा दे जेखि जादोआ आं दा दोंसे खुगा मेथाइ खनग्रोनि बेनि उनाव आं खनलांबाय थागोन हेलौ लेखा रोङालै फरा रोङालै नाथायलै आङो सानखौ बायलाय जेबो नङा लेखा रोङालै बाजै फरा रोङालै बाजै लेखा रोङालै बाजै फरा रोङालै बाजै
दोंसे रिमट खावलायबाय हेल'